खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 25 आगस्ट 2025 मायथाइ एबा 8 भाद्र दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै मोनसे गोदान थुलुंगा आरो थुलुंगाया नोंथांनि थाखाय जोबोद हेफाजाब होगोन। खामानि मावथायाव नोंथांनि हाबा मावनाया नोंथांनि लोगोफोरनि फोथायथिखौ बांहोगोन आरो मोनसे गोनांथार मावथांखियाव दावगागोन। राङारि आयदाफोराव सांग्रां जा। फिसा दोनथुमनाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरारि बाथ्राफोरा मोजां थागोन। न'आव मोनसे गोजाम जेंनानि सुस्रांनाय मोननो हागौ। सावस्रिनि थाखाय नेम बादियै हाइड्रेशन आरो जिरायनायाव गोसो हो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि सहायनाय आरो गावखौ सामलायनायनि मुलाम्फाखौ मोनगोन। राङारि सानथांखिफोराव दिदोमथि थागोन आरो जायखिजाया थाबथानानै थानाय रांफोरखौ थि खालामनाय जानो हागौ। नोंथांनि रोंमोनदांथिया खामानियाव फैगोन आरो नोंथाङा गोजौसिन मावख'गिरिफोरनिफ्राय बाख्नायनाय मोननो हागौ। नखरारि जिउआ अननायजों बुंफबनाय जागोन, नाथाय जायखिजाया नाजुक आयदाफोराव गेजेरारि थागोन। सावस्रिया मोजां जागोन। दिनै रेजें ब्यामआ मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि बुंनाय आरो मेलेम मोन्नैबो गोहोम गोनां जागोन। गोदान सोमोन्दो आरो रायज्लायनाया फालांगियारि मुलाम्फानि थाखाय खाबु सोमजिहोनो हागौ। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होनो हायो आरो मोजां फिथाय मोननो हायो। उनाव जेंनाफोरनिफ्राय बारग'नो थाखाय खर्साफोराव आब्रुथि लाखि। नोंथाङा सोरजिलु हाबायाव नांथाबगोन, मोनसे फिसा जागायनाया गिदिर फिथाय होनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें निला गाब। कर्क राशि। दिनैनि साना नखरारि बिबानफोरनि सान जागोन। नोंथांनि सहायनाय आरो बुजिनाया सोमोन्दोखौ गोख्रों खालामगोन। नोंथाङा खामानिनि जायगायाव बिथांखि आरो आब्रुथिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन, नाथाय गावनि आदारनि सायाव गोसो हो। मोनसे धोरोमारि हाबाफारिया नोंथांनो गोसोआरि गोजोन लाबोनो हागौ। गेदेरफोरनिफ्राय बोर होनाया दिनै हेफाजाब होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों मुक्तानि गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि फोथायथिया गोजौ जागोन आरो नोंथाङा दैदेननाय बिफावफोराव गोहोम गोनां नुजागोन। खामानिनि जायगायाव गोदान बिबानफोर फैनो हागौ। दिन्थिनायनिफ्राय बारग'नानै नंगुबै फिथायफोराव गोसो हो। रमान्टिक सोमोन्दोआव गोदैया थागोन। सावस्रिनि बागै एसे सांग्रां जा। थोजासे जिरायनायनि गोनांथि दं। मोनसे सोरजिलु मावथांखियाव बाहागो लानाया गोसोआरि गोजोननाय लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गोमो गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि बिजिरसंनाय रोंग'थि आरो बाहायथाव साननाया मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि हाबायाव साजायना थानाया नोंथांखौ गोब्राब हाबाफोरखौ गोरलैयै सामलायनायाव मदद होगोन। राङारि आयदाफोराव सांग्रां जा। फोरमान खालामाजासे रां थिसननो नाङा। नखरारि आबहावाया गोजोनथाव जागोन आरो माखासे गोनांथार रायज्लायनाया जेंनाफोरखौ सुस्रांनो हागौ। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गोसोआरि नारसिनथायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां गाब। तुला राशि। दिनैनि समानथि आरो गोरोबलायनाया नोंथांनो मुलाम्फा होगोन। नोंथाङा फालांगि एबा आरिमुजों सोमोन्दो गोनां हाबाफारिफोराव मोजां फिनजाथाय मोननो हागौ। सासे गोजाम लोगोजों सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा गोनां जागोन। नखर आरो रमान्टिक सोमोन्दोआव गोदै जागोन। फिसा फिसा आयदाफोराव बुजिलायनायखौ बांहोगोन।
सावस्रिनि थाखाय नोंथाङा थोजासे उन्दुनायखौ थि खालाम। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें गलापि गाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथांनि थिरांथा आरो गोथौ साननाया नोंथांनो मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि हाबाफोराव माखासे जेंनाफोर जानो हागौ, नाथाय नोंथांनि गोसो होनाया नोंथांखौ बेफोरखौ बारग'नायाव मदद होगोन। राङारि आयदाफोराव जौगानायनि नेरसोनफोर दं। जायखिजाया बाहागोदारिफोराव गोसो हो। नखरारि आयदाफोराव संयम लाखि आरो नाङै बाथ्रा दान्थेलायनायनिफ्राय गोजानाव था। रेजें ब्याम खालामनाया सावस्रिनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबआ जादों गोसोम गोजा गाब। धनु राशि। दिनैनि साना खाबुफोरनि सान। नोंथांनि सानस्रिफोरा बाख्नायनाय मोननो हागौ आरो दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। खामानिनि जायगायाव मोनसे गोदान सिनायथि मोननायनि खाबु दं। मोजां मोनलायनाय जिउआव बुजिनाया बांगोन आरो समाजारि बेंखनफोरनिफ्राय मोनसे मोजां गोहोम गोग्लैगोन। राङारि महरै फिसा दोनथुमनाय आरो बिथांखिफोरा जाफुंसारगोन। गोहोआ सावस्रियाव थागोन, अदेबानि समानथि लाखि। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबआ जादों केसर गाब। मकर राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि अरायथा फिथाइ नुनो मोनगोन। मावख'आरि थिरांथाफोरा नोंथांखौ रांखान्थियारि आरो जिउराहायारि महरै मुलाम्फा होगोन। नखरनि सिङाव मोनसे गोनांथार थिरांथायाव गोरोबलायनाय जानो हागौ। सावस्रिया सरासनस्रा थागोन, नाथाय खामानि आरो जिरायनायनि गेजेराव मोनसे समानथि लाखिगोन। रां थिसननायजों सोमोन्दो गोनां खामानिफोराव गोख्रै दाखालाम। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबआ जादों हाथफ्ला गाब। कुम्भ राशि। दिनै नोंथांनि साननाय आरो आरोंदायारि बुजिनाया खामानियाव फैगोन। हानजायारि हाबा मावनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ आरो मोनसे गोदान मावथांखि जागायनो हागौ। समाजारि सोमोन्दोफोरनिफ्राय गोदान खाबुफोर सोमजिगोन। दलिल आरो रादायफोरखौ सांग्राङै फराय। सावस्रिया साबसिन जागोन, नाथाय थोजासे उन्दुनाया गोनां। सोरजिलु हाबाफोरा गोसोखौ गोजोन होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबआ जादों रेजें निला गाब। मीन राशि। नोंथाङा इसोरारि एबा सोरजिलु हाबायाव नांथाबगोन आरो गोसोआरि गोजोन मोनगोन। फिसा राङारि मुलाम्फाखौ मिजिंथिनो हायो। दोनथुमनायाव गोसो हो। बेबादि नेरसोनफोर दं दि फरायसाफोरा फरायनायाव गोसो होगोन। सावस्रिनि थाखाय गावखौ जोथोन लानायखौ नेवसिनाङा होनना थि खालाम। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबआ जादों लैथोनि गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।